गिबियावनो बर' खौरां नायगिरि गासैनिसिमबो खुलुमग्रोनाय जाबाय। बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि हाथरखि फरायसालिनि बिथां फंबाय बिनानावमोननाव HSLC आनजादाव डिस्टिंसन मोननो हानाय बिथां फंबाय बिनानावमोननाव आं दान्दिसे मोगा-मोगि लानो नागिरदों। बिथांमोना माबे आयदायाव बेसेबां पार्सेन्टेज लानानै पास खालामनो हादों बेफोरनि सोमोन्दै बे फरायसुलि बिथांमोननाव दसे मोगा-मोगि लानो नागिरदों। आच्चा, फंबायनि मुङा मामोन? आंनि मुङा राहुल बसुमतारी। नोंथाङा देग्लायनि HSLC आनजादाव बेसेबां पार्सेन्ट लानानै उथ्रिसारनो हादों? 89। माबे आयदायाव नोंथाङा बेसेबां मोननो हादों? आं एडभान्स मेथामेटिक्सआव 93, ससियेल साइन्सआव 80, साइन्सआव 80, बड'आव 96, इंलिसाव 91 मार्क्स मोननो हादों। नोंथाङा बिसिनि उथ्रिसारनो हानायाव नोंनि थाखाय बेसेबां गोजोननाय दंबा गोजोननाय गैया फोरमायगोन नामा? दिनै बे HSLC आनजादाव आं 89% मोननानै आं आंनि गोसोखौनो जोबोद देरगानाय बायदि मोनदों। नोंथाङा नोंथांनि जिउनि थांखिया मा होनना फोरमायगोन? आंनि जिउनि थांखिया जादों केमिकेल इन्जिनियारिं। नोंथांनि बे इखिनि पार्सेन्ट लानो हानायाव नोंथाङा बेसेबां घन्टा फरायदोंमोन? आंनि फरायनाया जेबो समजों हिसाब गैया, गोसो जाबानो आं फरायोमोन। आंनि मुङा महेस्वर गयारि। नोंथाङा बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों देग्लायनि HSLC आनजादाव? आङो देग्लाय 2020 मायथाइनि HSLC आनजादाव 85% लानानै हाथरखि फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनो हादों। नोंथाङा बिसिनि उथ्रिसारनो हानायाव बेसेबां घन्टा फरायदोंमोन होनना बुङो नामा? आङो प्राय 9-10 घन्टा फरायदोंमोन सानसेयाव। नोंथाङा दिनै बे बिसिनि मोननो हानायाव सोरखौ साबायखर जासिहरगोन? आङो गिबियावनो जोंनि जितु आं हस्टेलाव थायोमोन नालाय, हस्टेलनि फोरोंगिरिफोर आरो न'खरनि बिमा-बिफा आरो जोंनि स्कुलनि फोरोंगिरिफोरनिसिम आंनि रोजा साबायखरखौ बावहरनाय जायो। नोंथांनि जिउनि थांखिया मा होननानै फोरमायगोन? आंनि जिउनि थांखिया जाहैबाय सासे मेकानिकेल इन्जिनियारिं जानाय। फंबाया बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों देग्लायनि HSLC आनजादखौ? आं देग्लायनि HSLC आनजादाव 95.33 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। फंबायनि मुङा मामोन? आंनि मुङा दिपेन्द्र स्वर्गियारि। नोंथाङा बिसिनि पार्सेन्ट लानो हानायाव नोंथांनि थाखाय बेसेबां गोजोननाय दंबा गोजोननाय गैया? गोसोआव जोबोद गोजोननाय दं। नोंथांनि जिउनि थांखिया मा होननानै फोरमायगोन? आंनि जिउनि थांखिया सासे मेकानिकेल इन्जिनियार। फंबायनि मुङा मामोन? आंनि मुङा मिजिं बसुमतारी। नोंथाङा बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों देग्लायनि HSLC आनजादखौ? आं 85 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादोंमोन। नोंथाङा इसिनि मोननो हानायाव सोरखौ साबायखर जासिहरगोन? आं हस्टेलाव थायोमोन नालाय, जोंनि हस्टेलनि सारमोन, लोगोसे आंनि बिमा-बिफा आरो लोगोसे जोंनिनो फरायसालिनि फोरोंगिरि बेफोरनिसिम साबायखर जासिहरो। बेसेबांसो घन्टा फरायदोंमोन नोंथाङा बेखिनि पार्सेन्ट लानो हानायाव? आं 9-10 घन्टासो फरायदोंमोन। फैबाय थानाय यां गथ' फरायसुलिफोरखौ नोंथाङा मा फोरमायहरगोन? दादि लिरनो गोनां दंबावो फैबाय थानाय बोसोरफोराव, मा फोरमायहरगोन नोंथाङा? गावबा-गाव नाजाबानो हानाय, बेयो गावबा-गाव जि गोसोआव सानो बेखौनो मावनाय नाजानाय थाबानो। फंबायनि मुङा मामोन? खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि हाब्रां खेरगातारि। नोंथाङा बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों देग्लायनि HSLC आनजाद मेट्रिकआव? आं देग्लायनि HSLC आनजादाव 85 जौखोन्दो मोननानै उथ्रिसारनो हादों। नोंथाङा बेसेबांसो घन्टा फरायदोंमोन बेखिनि पार्सेन्टेज लानो हानायाव? आं 12-14 घन्टासो फरायदोंमोन सानसेयाव। बिसिनि पार्सेन्ट लानायाव नोङो सोरखौ साबायखर जासिहरगोन? सार मेडाम मोननि, फोरोंगिरि स्कुलनि, ओमफ्राय आंनि न'खरनि आइ-आफा। नोंथाङा फैबाय थानाय समाव नोंनि जिउनि थांखिखौ मा होननानै फोरमायहरगोन जोंनि खौरांनि गेजेरजों? सासे IPS जानो नागिरदोंमोन आं। खौरां नायगिरि नोंथांमोना नुबाय बे हाथरखि सालबारि हाथरखि फरायसालिनि फरायसा-फरायसुलि बिथांमोना डिस्टिंसन मोननो हानाय फरायसा-फरायसुलि बिथांमोननाव सोंबाय, आरो आङो बे फरायसालिनि गोरायुं बिथांमोनाव सोंनो नागिरदों, आङो बे देग्लाय बोसोरनि HSLC आनजादाव डिस्टिंसन मोननो हानायाव माबायदि बेसेबां गोजोननाय दं बा गोजोननाय गैया बिथां फरायसालिनि गोरायुं बिथांमोननाव आङो मोगा-मोगि लानो नागिरदों। आच्चा सार, देग्लाय बोसोरनि HSLC आनजादाव नोंथांमोना गोबां डिस्टिंसन मोननो हाबाय, बेवहाय बेसेबां गोजोननाय दंबा गोजोननाय गैया फोरमायगोन? हाथरखि फरायसालिया मेट्रिक होनाया देग्लायजों खनब्रै जाबाय। 2017 मायथाइयाव होजेनदोंमोन, आरो बै समावबो जोंनि फरायसालिनिफ्राय 100 जौखोन्दो फरायसा-फरायसुलिफ्रा पास जानो हादोंमोन।
बिदिनो दिनै देग्लायबो जोंनि फरायसालिनिफ्राय गासै 27 फरायसा फरायसुलिया मेट्रिक आनजादाव उथ्रिदोंमोन नुजादोंमोन मेट्रिक परिखा लिरदोंमोन आरो बिथांमोननि गासैबो जोंनि फरायसा फरायसुलिया गासैबो फरायसा फरायसुलिया दिनै उथ्रिसारनो हादों बिनि गेजेरावनो 5 गथ'आ डिस्टिंसन मोनदों 5 गथ'आ स्टार मोनदों 8 गथ'आ फार्स्ट डिभिजन लानानै उथ्रिदों आरो लोगोसे 9 गथ'फ्रा सेकेन्ड डिभिजनाव उथ्रिनो हादों जोङो गामियारि ओनसोलाव फरायसालि गंसे गायसननानै गामिनि ओनसोलनि फरायसा फरायसुलिखौ मोजां मोनसे सोलोंथाइ होनानै जा थांखिजों जों गायसनदोंमोन जोङो दिनै जोंनि देग्लायनि बोसोराव 5 गथ'फ्रा डिस्टिंसन मोननायाव आरो बेजों लोगोसे 5 गथ' स्टार आरो माखासेयाबो उथ्रिसारजोबनायाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जोङो जोंनि बे ओनसोलनि जा सोलोंथाइ थासारि बे थासारिखौ जोङो एसेबाबो बै थासारिखौ मोजां खालामनो जों एसेबाबो बिहोमा होनो हादों होनना जों सानदों आरो बिनि थाखाय आङो जोंनि फरायसालिनि मेडाम जोंनि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोननो थोजासे साबायखर बावगोन मानोना बिथांमोना सान हर खस्थ' खालामनानै बे फरायसा फरायसुलिखौ फोरोंदोंमोन आरो लोगोसे जोंनि फरायसा फरायसुलियाबो गावसोरनि जा रोंगौथि बे रोंगौथिखौ बाहायनानै नाजानानै बिथांमोना जोंनो मोनसे जों हास्थायनाय बायदि रिजाल्ट होदों आं बेखायनो जोबोद गोजोननाय मोनदों आच्चा मेडामा देग्लाय बोसोरनि HSLC आनजादनि फिथाइनि सायाव मा फोरमायबावगोन देग्लायनि HSLCनि आनजादाव 5 जोंनाव हाइस्ट देग्लायनो मोनब्रै बेच हिसाबै देग्लाय हाइस्ट 5 मोननानै डिस्टिंसन मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों पार्सेन्टआव एसे थाहैबाय फार्स्ट पार्सेन्टखौ 90 सायाव लाखिनो नागिरदोंमोन थेवबाबो हायासै बेबो 5 डिस्टिंसन मोननायाव आंहा गोजोननाय दं आरो उननिफोराव बेनिख्रुइ बांसिन होगोन होननानै आं नाजादों आरो नाजाबावबाय थागोन आरो बिसिनि डिस्टिंसन मोननो हानायाव नोंथांमोना माबे आदबजों फोरोंनानै बिसिनिसिम साक्सेस जानो हादों आदबखौ जोङो फोरोंगिरियाबो नाजादों गोब्राब नाजादों जोङो HSLCनि समाव बिसोरखौ न'आव थानाय गथ'फोरखौ न'आव थाङै थाङै जोङो फोरोंहैदों लोगोसे आरो हस्टेलाव थानायावबो हस्टेलनि फोरोंगिरिफोराबो गोब्राब नाजादों बिसोरबो फोरोंगिरिफोर एक्सट्रा टाइम दिहुननानै जोङो फोरोंहैनाय जादोंमोन हस्टेलनि नाजानाय हस्टेलनि फोरोंगिरि नाजानाय गावसोरनि नाजानाय फोरोंगिरि नाजानायाव एसेबां रिजाल्ट मोजां खालामनो हादों होननानै आं सानो आरो आथिखालनि फरायसा फरायसुलि आरो गार्जेनफोरनिसिम माबा मोनसे मेसेज हरगोन नामा माबायदि सांग्रां जानांगौ बेफोरनि सायाव बेयावथ' सांग्रां जाखानांगोन रिजाल्ट मोनसे जानांगौबा मोजां खालामनांगौबा फरायसालि फोरोंगिरि गार्जेन फरायसा बेफोरो ज' जानानैसो रिजाल्टखौ मोजां खालामनो हायो आरो जायनि थाखाय जोथोनगिरियाबो बेयाव 100% होनांगौ निजिनि फिसाखौ जोथोन होनायबा जेसेबां जोथोन होनो हागोन एसेबां रिजाल्टआबो मोजां जागोन आरो गोजोननाय थाबाय सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि सालबारि गोजौसिन फरायसालिनि आनजाद मिरुआव गासै 3 बर' बिजोंनि फरायसालिनि फरायसाफोरा आनजाद होदोंमोन दा बेवहाय हाथरखि फरायसालिनिफ्राय खोब मोजां रिजाल्ट खालामदों 8 फरायसा फरायसुलि बिथांमोना डिस्टिंसनबो मोननो हादों दा बे बेलायाव जोङो सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नैबे हाथरखि फरायसालियाव फरायसा बिथांमोनखौ खबर लाफैनायजों लोगोसे मोजां रिजाल्ट खालामनायनि थाखाय नैबे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांखौ जोङो सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय बरायनाय जाबाय Coba nak.